बेनिखायनो फरायसाफोर जोनो जोनो रोहो रोहो जोंनाय अर बायदि गावखौ खालाम। बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोर जाय थांखिखौ नोङो लादों बेयाव नों फकास खालामनांगोन। फकास खालामोब्ला बिमानि बोर मोनगोन, बिफानि बोर मोनगोन, फोरोंगिरिनि बोर मोनगोन आरो फोरोंगिरिफोरनि बोर मोननानै आं जेब्लानाखि बिश्वनाथ कलेजाव फरायो आर्ट्स स्ट्रिमाव कलेजावनो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार आं मोननो हादोंमोन। मिथिगौना? बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार आं मोननो हादोंमोन कलेजावनो। हाजार हाजार फरायसाफोर बेयाव थायो। आंहा मोनसे कम्पिटिशन सासे सिख्लाजों दङमोन जोंनि डिपार्टमेन्टआव। सिख्लायाबो रावखौबो नाया जेब्लानाखि फरिखा जायो ओरैबायदि आखाइ सोमावगोन सार पेज, आखाइ सोमावगोन सार पेज, आखाइ सोमावगोन सार पेज। पेज माने मा? बिलाइनांगौ नङा होनबा? सार बिलाइनांगौ लाबो, आरो नांबावगौ लिरनो लाबो। आंजों खिन्थु बे हारसा सिख्लाया हायाखै। बिनि खाथियाव आं जिरायोमोन। बियो जुदि पेज लादोंब्ला, मोनसे लादोंब्ला आंनि आखाइया आरो स्पिडसिन जाबावो। बियो गांसे लादोंब्ला आं गांनै लायो। आंनि सेकेन्डआव बै सिख्लाया थादों। बेनिखायनो फरायसाफोर गावखौ एम्पावार खालाम, गावखौ गोहोगोरा खालाम। जोनो जोनो रोहो रोहो जोंनाय अर बायदि गावखौ खालाम। आरो बेखौ सोर खालामगोन? आंखौ आं खालामगोन, नोंखौ नों खालामगोन। मिथिगौना? रावनिबो सायाव बिसास दाखालाम। जाबाय? थुलुंगाखांजानो खाङाखै फरायसाफोर? खांदों? साबायखर, जोबोरै गोजोननाय मोनदों। जोबनायाव आङो मोनसे बाथ्रा बुंगोन। सोरबा फरायसाफ्रा सुइसाइड जानो गोसो जादोंब्ला आंनो फन हर। 86-380-77413 आंनि फन नाम्बारा 86-380-77413। आङो न'आव फैनानै रैखा खालामफैगोन। सोरबा जुदि ड्राग जानो गोसो जादोंब्ला आंनियाव फन खालामग्रो, आं फैनानै रैखा होगोन। आंनाव माखासे मोन्थोर दङ। आं बिराद दुगा मानसि, मिथिगौना? बयबो दुगा जानांगौ। आं मानो दुगा मिथिगौ? आं फुंनि 4टायाव सिखारो, आं दुगा। आं जौ लोङा, आं दुगा। आं ना बेदर जाया, आं दुगा। आं सानसेयाव बोथिसेल' ओंखाम जायो, आं दुगा। दिनैसिम आङो 17 गां बिजाब लिरबाय, आं दुगा। मिथिगौना? दुगा जायाबा जाया, एसे दुगा जानांगौ। जोबनायाव दिल्लीयाव आङो सासे बिजनेसमेन लोगो मोनदोंमोन फरेननि। आं बिथांजों इन्टारभिउ लादोंमोन। बिथांनाव आं सोंदोंमोन नोंथाङा मा मावो? बिथाङा होनबाय बिजनेस। नोंथांनाव बेसेबां गारि दङ? 18था गारि दङ। फैसाजों नोंथाङा मा खालामो? आं गारि बायो। गोदान गोदान गारि बायनानै आङो फानो। गोदान गोदान गारि आं सानफ्रामबो सालायो। मास मोनसेयाव मास मोननैयाव गोदान गोदान आङो गारि बायो आरो सोलाय सोल' सानफ्रामबो। दिनै बेयाव गाखोदोंब्ला गाबोन बेखौ आं सालायगोन। बे जाहैबाय सेथि। नैथियाव मा खालामो नोंनि फैसाजों? सानफ्रामबो बियो घरि गोदान गानो, सानफ्रामबो जुथा गोदान गानो, सानफ्रामबो ड्रेस गोदान गानो। आरो थामथियाव बुहुमनि जेसेबांखि गोथावसिन नाथाय भिटामिन गोनांसिन मुवा बेखौ आं जायो। मोनथाम। दा फैसा दंखायसो गारि बायनो हाबाय, फैसा दंखायसो सानफ्रामबो गोदान गोदान ड्रेस घरि बायनो हाबाय, फैसा दंखायसो बियो बादाम एप्पल गाइखेर लोंनो हाबाय। फैसा गैयाब्ला बिनि न'आवबोथ' बिफां गैया फैसानि। बुहुमावथ' फैसानि बिफां गैयालै, जों रावबो गायनो हाया, बिफाङानो गैया। नाथाय नैबे आखायाव जोंहा पावार दङ। बे मेलेमाव गोसोआव जोंहा पावार दङ। बे उन्दुनानै थानाय पावारखौ, गोहोखौ जोङो फोजाखांनांगोन। सानफ्रोमबो बुंनांगोन 4टा जाबाय सिखारदो, 4टा जाबाय लेखा फरायदो, 4टा जाबाय सोरबा लेंहरदोंब्ला बेखौ आङो खोनासंनाय नङा, सोरबा गाबदोंब्ला आं खोनासंनाय नङा, सोरबा मिनिदोंब्ला आं खोनासंनाय नङा। आंनि थांखिया देरहासार जानाय। आं साख्रि मावगोन, आं बिजनेस मावगोन, आं आबाद मावगोन, लाख लाख थाखा आं खामायगोन, आङो रंजागोन। बिथांनि मोन्थोरखौ आं बिराद मोजां मोनदों। फरायसाफोर बयनिबो जिउआव देरहासार फैथों बेखौनो आङो मिजिंथिबाय। आरो दिपा बर' गोजोन खौसे आफाद दिनै बे समाव बिराद गिदिर खाबु आंनो होबाय। 45 मिनिटनि एसे बारा जाबाय आंनि समा।
आं साबायखर बावबाय गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि